মানুষ ভালো মানুষ দেখে আসেন রাখতে রাখতে অন্তত সব জায়গা তো একটা ইনসিডেন্ট হয়ে গেল না আমরা তো আসলে বইটা mau kerja tular foto bezel mana borok sama tadi iya iya paling anta dah tahu ini tam ni bagai ni orang je gari rokas sunan nak kakek hai sugruk sakit nunggu. ang Bipul Deborma Doiram Parani obo sular light ini kasumani gari kasumani tarungka ang bigoto 6-7 মাস আগে কাইসা সুলার বাগৈ এপ্লাই খাইমানি ও জায়গা জিউতে খাইকা রাজেশ দেববর্মা ओमफ्राय राजेश देबबर्माखौ सुतार बरानि ओमफ्राय बहानो आंबोनो अनेकबार साखा जे 15,000 अलरेडि पेड खाइजोबबोनो आं गाबोन परेबो ताइ 3,000 आं सानै पेड खाइरिखा ओमफ्राय पेड खाइमान परे फावो दार आंबोनो सिंका जे आनि प्लेट बखुर सपायनाय के बसावो आबो प्लट के सपायनाय आबोन बागै नों तावाना दे आं तो 6-7 मास अलरेडि थांका नाथाय रांबो पेड खाइजा बे तामनि बागै सपायानि साखांखाय बसावो जे तिनि आंबोनो 21 तारिख जुलाइ बनां कल खाइमानि प्राय 52-58 जरा रक फन गैया 50 থেকে 52 जरा ओमफ्राय बहानि कोन कल रेसपन्स रिया बे मेसेजनि बिसिं साखा जे अनुमानिक 7टा रं खाना आरो मेसेजबो दङ जे जंपुजलातै कायसे गारि फायदोंमोन सुलार गारि अ गारि न नों निनि नक बुसकांगो तंदि नतन बाजार गानाव तंदि निनर माल गारि कालांनाय ओंगे बहानो तेसे टेक्स खायगा आं बासाय दंमोन बिसिंतै आं तो गारि नुगलिया ओमफ्राय ठीक लाइटा सरा चिकन सरातै गारि थां दङ नों अ गारि न कासुदि ओंगे आं कासु बायका आनि बाया बरगानो हेल्प खायगा अनेक ओंगे हेल्प मुकमान बिसिंतै आनि अरु कुनो वार्क अर्डार खरै किन्तु आन्दार सेंक्शन कपि अलरेडि दङ आबो ओंखार न बाइके जे बाइके सेमा का जे निनि अमो हनैने बाइके कन्फर्म मानैने अ गारि न कासुका गारि बरगानो सावजे सुलार प्लेट तैजा गारि अबनो नों कासुदि ओंगे आं आबनो सस्पेक्टेड नि बिसिंतै कासुका जे अ गारि न लाइटा सरा दिगि कासुइमा खांकै आं बेलाइन जाने कारण ताबुक वाटै निजरा ताइ बुसकांगो गसांमान जरा फाय दङ दैनि अनेक दरकार केबो नायासा अमहाय मानि रं नाया लोके सब कासनार सब साका राजेश देबबर्मा बहानो अलरेडि एसएमएस खायजाक दङ एभिडेन्स दङ आं फुनु विरिनाय पारांका सुतार मुरा इको बना आं दिनि जे मेसेज खायमारो अच्छा ओंके जे राजेश देबबर्मा बा नोंकु नो रां रक बा रां मारि रक मानि रक तु तंग आगि रक कुनु कक तंग आगि निंगे केस 15,000 मान परे बरक बुरिं खायका माने आनरो कुवा खायफेका आबन परे ताइ 3,000 डेट तो आं कन्फर्म सेमिले किन्तु स्क्रिनशट दङ आं रिरवानो स्क्रिनशट बो दङ आनरो ताबुक ताइ 3,000 नि टोटल आनरो 18,000 हाय रां नाका गे जिउ टेकिं रक बो फुरुनि नरक खायजा पाक्या जिउ टेकिं खायमानि एटलिस्ट 7 मान रक ओंखाना 7 मान रक इनके ताबुक जे नोंगो जे माल फायमानि जागा निनि बुमुं बा निनि जिउ टेकिं खायमानि नाम्बार जे मिक्स दाखाय मा मिलि जाक दा तंग नागि दा मीडिया पर्सन आबो आनि नको बाथा कांकै आं बनो सेंक्शन कपि रक फुनुमा कामो किन्तु आं ताबो अनो लाइटा सरा बाजारो कासुमानि बागै आन लगियो आं एभिडेन्स दंजाकलिया पिया आन नको जदि थांकांगाय आं फुनुगिरिनाय अमो बो थायो कासु जाकामने अमो लाइटा सरावो आं एटलिस्ट ताबो कासु दनो के टोटल कयजनानि र ताब फायमानि ताबो बरो आनरो फुनुमानि गै 7 जनानि हाय लिस्ट फुनुगो अबो आं कासुकला कामो किन्तु राजेश देबबर्मानि इंस्ट्रक्शन बाय कासु निनि बुमुखे आनि बुं बिपुल देबबर्मा नोंखौ पारानि आं पारा दोइराम पारा अतो
Hampir.